खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खनसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 20 भाद्र 1433 मायथाइ एबा 6 सेप्तेम्बर 2024 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना मेष राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोजां जागोन। थेवब्लाबो गोसोआ माबा मोनसे जाहोनाव गोजोन गैयै जागोन। गोसोआरि गोजोन लाखिनो नाजा। नखराव मोनसे फालिथाय जानो हागौ। वृषभ राशि। वृषभ राशिनि सुबुंफोरनि गोसोआ दिनै गोजोन गैयै जागोन। गावनि सावस्रिनि बागै सांग्रां जा। फालांगियाव मोजां मुलाम्फा जागोन आरो माखासे फालांगिरिफोरा फालांगियाव बांगोन। मिथुन राशि। दिनैनि साना मिथुन राशिनि सुबुंफोरनि थाखाय गोहोजों बुंफबनाय सान जागोन। थेवब्लाबो दिनै नोंथांनि फोथायनाया आबुं जागोन, नाथाय गोसोआबो गोजोन गैयै जानो हागौ। कर्क राशि। दिनैनि साना फरायनाय आरो लिरनायनि थाखाय मोजां सान। बेयो खन्थाइगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां सान। सोलोंथायारि हाबायाव गोसो मोनगोन। लिरनाया मेलेमारि हाबानिफ्राय आयनि फुंखा जानो हागौ। खुसि दानाया बांगोन। खरसाया गोबां थागोन। सिंह राशि। दिनै माबा मोनसे खामानियाव देरहानो थाखाय गोसोआ खुसि जागोन। नोंथाङा फोथायथिजों बुंफबनाय जागोन, नाथाय बांद्राय गोसो गुदुं जानायनिफ्राय गोजानाव था। फालांगियाव मुलाम्फाया बांगोन। मान होनाया बांगोन। कन्या राशि। दिनै नोंथाङा लिरनाय आरो फरायनायाव गोसो जागोन। सोलोंथायारि हाबा मावनाया गोजोनथाव फिथाय मोनगोन। फालांगिनि थाखाय नोंथाङा नखरनि सासे देरसिननिफ्राय रां मोननो हायो। आयआ बांगोन। तुला राशि। दिनै बांद्राय खर्सा खालामनाया गोसोखौ जेंना खालामगोन। गावखौ सामलाय। गावनि सावस्रिनि बागै सांग्रां जा। नखराव धोरोमारि हाबाफारिफोर जानो हागौ। फालांगियारिफोरा मुलाम्फानि खाबु मोनगोन। जिउ लोगोरिया मदद मोनगोन। वृश्चिक राशि। दिनै गावनि बिफानि सावस्रिखौ जोथोन ला। नखरा मदद मोनगोन। फालांगिया गोसारगोन। जायखिजाया रोखोमनि हाखु-दाखु खालामनायनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला खहा जानो हागौ। धनु राशि। दिनै बिबुंथियाव गोदै जागोन। गावखौ फोथायनाया गोजौ जागोन, अब्लाबो गोसोआरि गोजोननि थाखाय नाजायो। जायखिजाया थाबथानाय रांखौ मोननो हायो। गावनि सावस्रिनि बागै सांग्रां जा। फालांगिया गोसारगोन। हा, गारि आरो गारि बायनाया जाथावना। मकर राशि। दिनै नोंथांनि साहसआ बांगोन आरो खामानियाव जाफुंसार जानो हागोन। थेवब्लाबो गोसोआ माबा मोनसे बाथ्रायाव गोजोन गैयै जानो हागौ। नोंथाङा साख्रिनि मोगा-मोगि बायदियाव जाफुंसार जागोन। कुम्भ राशि। दिनै नोंनि गोसोआ खुसि जागोन। मोजां खौरां जाथावना। नोंथाङा सोलोंथायारि हाबायाव जाफुंसार जागोन। मान होनो हायो। साख्रियाव सोलायनायनि खाबु दं। मीन राशि। दिनै गोसोआव जौगानाय गाहाय जागोन। नोंथाङा रांखान्थियारि महरै एसे दुखु मोनगोन, नाथाय जोबनायाव जाफुंसार जानो हागोन। गथ'फोरनिफ्राय मोजां खौरां मोननो हायो। फालांगियाव मुलाम्फाया बांगोन।